Hi everyone, दायो नै इभिनिं जाबाय इभिनिंआवहाय बेबीखौहाय जाहोनो नागिरदों बेबीया जाग्रा जासिगोन दायो गावनि जाग्राखौ इभिनिंआवनो बेबीनि जाग्राखौ नायदोलाय नै बेयाव बुजिया दंहाय मिथाइ दङ आरो बियो जाबाय बेनि दुध बिखौ दायो आं बेनो जाहोनाय जासिगोन नै मानसिया बेयावसो दुस्थु खालामबाय थादों बाबु हायदो जाग्रा जादो बाबु हायदो जाग्रा जादो नै मोजांलाय मा स्टाइलनि गानखो नोंलाय नालाय थोंसे बेलेग प्लास्टिक दङ आरो नांथालायलायनानै लादों सना नोङो मा जादों सना কি খাইছো বাবু তুমি কি খাইছো বাবু তুমি কি খাইছো তুমি কে আনছিল এগুলা सोर लाबोनाय बेखौलाय सोर लाबोनाय बेखौ पापा ना मामा मामा पापा सोर लाबोनाय बेखौलाय बियो मा এটা কি मामा এইটা কি ওইটা बुनिया की बोलबो ना खाली टीवी खेनसे खेननै बुंनायखौ मानिखाया बियो बेखौ खैबार बाहोननांगौ होमबासो बियो खोथा मानियो ओमफ्राय फैसिगोन आरोना खाथियाव नङाबा खोथा मानिनो ना माया गथ'फोर नालाय गथ'फोरनाथ' बेबायदि आदत जाखायोना दायो आङो बेबीनि डिनार रेडि खालामदों बियो ओंखाम जायाना हराव बावखायनो बे स्टाइलिश बियो जाबाय ओट्स बियो काजु बियो बादाम बे मोनथामखौ 2 मिनिट फ्राय खालामनानै लानोसै 2 मिनिट फ्राय खालामनायनि उनाव बेखौ पेस्ट खालामनानै चिनि इसे होनानैहाय बेखौ दुध इसे चिनि इसे होनानै संनानै होनोसै बेनो होमबाना बे याम्मी जासिगोन बेखौ आलादा फ्राय खालामनानै लायोब्ला मोजांसिन जागौमोन ओमफ्राय आंनि आखायाव एसेबांबो टाइम गैलामोन बावखायनो आङो मोनथाम जिनिसखौ खेनसेयावनो फ्राय खालामनानै लाबाय 2 मिनिट पेस्ट जाबाय पेस्ट जाखांनायनि उनाव आं बेखौ गोख्रैनो संना होनोसै मानो होनबा बेयो नेनो हाला लेट जालांबाय थादोंसै उन्दुगोन ना बे नङाबा आं बेयाव जोबोद गोख्रैनो आं बेयाव संहरनाय जाबाय नङाबा उन्दुगोन ना बियो आंनि संनाया जाबाय लोगोफोर बियो जाबाय दावदै पोस्ट आरो बियो जाबाय ओट्स आरो काजु संनायानो याम्मी जाबायना बियो चामचजों जासिगोन ओमफ्राय नै बिरादनो गुदुं बिराद गुदुं हाय बेबी हाय बोल हाय गाहायाव ओंखारदो गोलैगोन बाबु नै नोंहा मा नाम बुंलाय नोंहा मा नाम बुंदोलै बुंदो ना बुङा बियो थांबाय उफ साबायना आखाया माहाबा नांबाय आच्छा कौन बैठा दिया बाबू इतो थैंक यू बोल मम्मा के वेलकम बेबी याम्मी खामजायाना नोङो खामजाया बेयो हराव ओमफ्राय आङो दिमाग लागायनानै बेखौनो आं जाहोयो सानफ्रोमबो एखे जाहोआ माने सानसे बेलेग दिनै बेखौ गाबोन आरो बेलेग बिदि खिचड़ी टाइप बेफोरबायदि जाहोयो हराव खामजाया आरो एबार आरो खनसे थैंक यू होनदो बाबु सोर बनायनाय बेखौलाय हा बाबु थैंक यू होनदो मामाखौ वेलकम बेटू मामा क्या
जादो दे जादो लासै लासै बिदिनो गावनि गोसोजों बियो जासिगोन जादो जा